दा फोरमायखानाय बायदियैनो गागि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मोनफ्रोमबो गामि जौगा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि जयैनो मोनसे फट' लानाय Tapi bukan kesalahan itu maksudnya kita sudah tayangkan dari angkasa kepada negara ini. सानाव बिथांनि गोसो गोरबो बावनानै आरो नों आफादनि गेजेराव आलारि बाथि फोजोंनायाव माबाफोर जायगा गोरोन्थि जादोंबा निमाहा होनानै बिथांनि मगदसेन फैनांगौ गोबाव खालामनाङा मुंखौ होफैनो थाखाय थाबैनो खावलायबाय आरो जाय बिथांमोना मोसानो गोसो गुदुं एबा खन्थाइ अन्थाइआ दसेनाव जागोन